बिटिआराव भट होनो मोनसिगोन अ माबायदि मोनदों मोजां मोनदों सोरनो होगोन भटखौ माबायाव ट्रेक्टराव ट्रेक्टराव नांगोलनो होआ नांगोल होआ मानो होआ होआ आंना ट्रेक्टरासो बांसिन खारो ट्रेक्टरजों बांसिन थाङो कर्मदरनो बै समाव बिटिआर माबा मा होनो बिटिसिआ जोंनो जेबो होआखै जोंनो दा प्रमद बर'आ होनांगौ आरो जोंनो होनांगौ आरो जों होआ बेनो जोंनो दा प्रमद बर'नोसो होगोन जों देरहागोनखौ जों आसा खालामदों कर्मदरनो गावनि मोजां हारिमुनि थाखाय मोनगोन जोङो प्रमद बर'नि सायाव 2009 सावजानायाव जों जेबो मोनाखै जाहाथे बिथाङा जोंनो अनसुंथाइ हरो 2009 ओमफ्राय दा प्रमद बर'निफ्राय जों मोनजानो लुबैयो आरो 2009 सारि थारिखआव माबानि अक्ट'बर ना नभेम्बरमोन बे टाइमाव गुबुना फैयोबा माने प्रमद बर' सारनिफ्राय जों मोनजानो लुबैदों आरो बै समाव बिटिआर माबा मा होनो बिटिसिआ जोंनो जेबो होआखै जोंनो दा प्रमद बर'आ होनांगौ आरो जों आगोलबो प्रमद बर' सार फैनायाव एप्लिकेसन होदोंमोन बिथाङा जोंखौ जेबो नाहराखै माने आगोलाव होखांबाय जों ओमफ्राय दा जोंनो दा होनांगौ आरो जों भट होसिगोन नालाय जोंनो होनांगौ आरो जों होआ बेनो जोंनो दा प्रमद बर'नोसो होगोन जों देरहागोनखौ जों आसा खालामदों मोजां मोनदों गोजोनदों दे जाबाय दे बिटिआराव भट होनो मोनसिगोन माबायदि मोनदों मोजां मोनदों सोरनो होगोन भटखौ माबायाव ट्रेक्टराव नांगोलनो होआ मानो होआ आंना ट्रेक्टरासो बांसिन खारो ट्रेक्टरजों बांसिन थाङो सिगाङाव आखायाव होयो आखायाव फिसा बे ट्रेक्टराव होसिगोन सिगांनि समफोराव माबाफोर सुबिदा मोनदोंमोन बिटिसि सरकारनिफ्राय मोननायाथ' मोनाखैलै हाग्रामानिफ्राय जेबो मोनाखै जेबो गैया दायो आसा खालामदों मोनगोन होनना सानदों आरो